बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो खुलुमबाय। गोदान दिल्ली US एम्बेसिनि राजखान्थियारि आयदानि बोसोनगिरि मन्त्रि ग्राहम मेयरा क'क्राझाराव दावबायफैदों। मन्त्रि ग्राहम मेयरा क'क्राझाराव दावबायफैनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ लोगो हमदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों, क'क्राझाराव ग्राहम मेयरखौ बरायनो मोननानै गोजोननाय मोनदों। बिथांजों लोगोसे गागि राजखान्थियारि बोसोनगिरि ए सुकेश, राजखान्थियारि मावख'गिरि डान रबिन्स आरो राजखान्थियारि बोसोनगिरि टिंकु रयआ दंफायोमोन। बिथांमोनहा 2 साननि थाखाय बिटिआरआव दावबायफैदों। बिथांमोनहा बिटिआर ओनसोलाव दावबायफैनानै जौगाखांनायनि हाबाफारिखौ गोख्रों खालामनो थाखाय जर'खा महरै गाहाम देहा आरो सोलोंथाइनि मख'जाथाव बिथिङाव हेफाजाब आरो मदद होनायनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों सावरायलायदों। बिथांमोननि सान्थौ आरो सावरायनाया बिटिआर ओनसोलनि जौगानाय आरो दावगानायनि थाखाय ओंथिगोनां बाहागोदारिखौ बांहोनो समायखिरा लायो। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो खुलुमबाय। गोदान दिल्ली US एम्बेसिनि राजखान्थियारि आयदानि बोसोनगिरि मन्त्रि ग्राहम मेयरा क'क्राझाराव दावबायफैदों। मन्त्रि ग्राहम मेयरा क'क्राझाराव दावबायफैनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ लोगो हमदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों, क'क्राझाराव ग्राहम मेयरखौ बरायनो मोननानै गोजोननाय मोनदों। बिथांजों लोगोसे गागि राजखान्थियारि बोसोनगिरि ए सुकेश, राजखान्थियारि मावख'गिरि डान रबिन्स आरो राजखान्थियारि बोसोनगिरि टिंकु रयआ दंफायोमोन। बिथांमोनहा 2 साननि थाखाय बिटिआरआव दावबायफैदों। बिथांमोनहा बिटिआर ओनसोलाव दावबायफैनानै जौगाखांनायनि हाबाफारिखौ गोख्रों खालामनो थाखाय जर'खा महरै गाहाम देहा आरो सोलोंथाइनि मख'जाथाव बिथिङाव हेफाजाब आरो मदद होनायनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों सावरायलायदों। बिथांमोननि सान्थौ आरो सावरायनाया बिटिआर ओनसोलनि जौगानाय आरो दावगानायनि थाखाय ओंथिगोनां बाहागोदारिखौ बांहोनो समायखिरा लायो।